खुलुमबाय, स्टुडियाव दं आं उदांस्रि मुसाहारि। सांग्रां जा, रायजोआव देंगु बेरामा गोख्रै गोसारगासिनो। बे समाव रायजोआव देंगुजों गोबां सुबुंफोरनि जिउ खहा। नंगौ, रायजोआव देंगु बेरामिफोरा गोख्रै बांगासिनो दं। गुबुन गुबुन ओनसोलफोराव देंगु बेरामा गोबां गोख्रैथिजों गोसारगासिनो होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला, बेंगालराव देंगु बेराम जानानै सा 6 सुबुंनि जिउ खहा जादों आरो दासिमाव कर्नाटकआव 7000 देंगु बेराम मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरोबाव बेंगालराव गोदानै 1908 देंगु बेराम पजिटिभ केस मोननाय जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 7 जुलाइ खालि सा 80 देंगु बेरामिफोरा आरोबाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोसारगासिनो। फिन फोरमायबावोदि, बे समाव रायजोआव देंगुजों गोबां सुबुंफोरा जिउ खहा जादों। नंगौ, रायजोआव देंगु बेरामफोरा गोख्रै बांगासिनो दं। गुबुन गुबुन ओनसोलफोराव देंगु बेरामा गोबां गोख्रैजों गोसारगासिनो होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला, बेंगालराव देंगु बेराम जानानै सा 6 सुबुंनि जिउ खहा जादों आरो दासिमाव कर्नाटकआव 7000 देंगु बेराम मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरोबाव बेंगालराव गोदानै 1908 देंगु बेराम पजिटिभ केस मोननाय जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 7 जुलाइ खालि सा 80 देंगु बेरामिफोरा आरोबाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोसारगासिनो। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला, गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796, 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।